खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं दैजि मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। एनडिएफबिनि मुङाव केस जाबसिननायफोरखौ गावबा गावनि केस नंजों लोगोसे आबुं थंखौ सानबानि गेजेराव गथायनो बिटिसि खुंथाया खावलायदों। मसलपुराव डक्टर रबि बर' हस्पिटालाव गं 17 बिसनानि आइसिइउ बेखेवदों। एबसुआ ड्राग्स आरो गथ'सा लांखारनायनि सायाव सांग्रांथियारि मेल खुंदों। सुस्मिता देबआ कंग्रेस नागारना तृणमूल कंग्रेसआव जयेन जासिगोन। शिलंआव दुंहाव थासारि, जिल्ला बेंगिरिया कारफिउ फोसावबाय। नारायणपुर भला बरिगाव गाव पन्चायतआव 15 आगस्टआव दैखांनाय फिरफिलाया 16 आगस्टआवबो बिरबाय थादों। कक्राझार मारवारि जुब मन्चआ बेसेन नाङै गोग्गो लोंग्रा दै लोंहोनो मिरु गायसंनायखौ इएम उइलसन हाजदाया बेखेवदों। तामुलपुराव सासे मानसिखौ सिखाजों दानना खास्रि बिस्रि बुथारदों। तालिबाननि दखलाव काबुल, हादरगिरि आशराफ घानीआ आफगानिस्तान एंगारना खारबाय। 12थि इन्डियान आइडलनि बादायगिरि पावनदीप राजनआ ट्रफिखौ देरहाबाय। दानिया आबुं रादाबखौ फरायदों जों उपमारानि दैमारि आरो दैजि मोसाहारिया। आगु एनडिएफबि सोद्रोमाफोरनि गासैबो केसखौ थाबैनो फोजोबनाय जागोन। बेनि थाखाय बिटिसि सोरखारा गोख्रों खामानि मावगासिनो दं। मख'नो गोनांदि आगु एनडिएफबिफोरनि गासैबो केसफोरखौ फोजोबनायनि थांखियै एनडिएफबिनि गोलाव बोसोर बडलेण्ड सोमावसारनायाव गुबुन गुबुन केस जाबसिन जानाय सुबुंफोरखौ गावबा गावनि केस नंजों लोगोसे आबुं थंखौ दैथायहरनो थाखाय खावलायदों बिटिसि खुंथाया। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा आरो बारग' एनडिएफबिएसनि गाहाय नेहाथारि रनजित बसुमतारी एबा बि.आर. फेरेंगाया दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंना बे बाथ्राखौ बुंथिदों आरो खावलायदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि उनावबो जोबथेसालियावनो थानांनाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो आरो सोलिगासिनो थानाय केसफोरखौ फोजोबनांगौ होनना गोख्रों सोमावसारनाय सोलिगासिनो थानाय समावनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंना आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोआव जाबसिन जानाय केस नम्बर थाना आरो सोद्रोमाफोरनि मुंजों लोगोसे आबुं थंखौ सानबानि गेजेरावनो दैथायहरनो थाखाय खावलायदों। बबेखानि केस नम्बर, मुं आरो आबुं थंखौ फैनानै बिटिसि खुंथायनो जमा होफैस्लाबनो हायाब्लाबो वेबसाइटनि जोहै दैथायहरनो हागोन आरो साखाथिनि एबसुनि मावख'आवबो जमा होनो हागोन होननानैबो रनजित बसुमतारीआ खौरांगिरि मेलाव बुंदों। एनडिएफबिनि केसफोरखौ फोजोबनायाव माखासे टेकनिकेल खामानिफोर दं, बेफोरखौ मावनो थाखाय सम नांबावगोन। बेनिखायनो थि समनि गेजेरावनो गावबा गावनि केस नंफोरखौ जमा होनो थाखाय खावलायो। मख'नो गोनांदि एनडिएफबि सोद्रोमाफोरनि गासैबो हाइनास आरो नन हाइनास केसफोरखौबो बोखारजोबनो नाजागोन होननानै बुंदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुरनि डक्टर रबि बर' हस्पिटालाव दिनै गं 17 बिसनानि आइसिइउखौ बेखेवनाय जादों। बिटिआर सरकारा गासै 13.16 कौटि रां खरसा खालामनानै डक्टर रबि बर' हस्पिटालाव बेखेवबाय गं 17 बिसनानि आइसिइउ। बेखौ बेखेवदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर', बाक्सा जिल्ला बेंगिरि आयुष गार्ग लोगोसे गोबांसा सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ डक्टर रबि बर' हस्पिटालाव गोनां जानाय गासै सुबिदाखौ होगोन होनना फोसावदों। बेरामिफोरनि गोनां जानाय मुलि, हस्पिटालनि साखोन-सिखोन लाखिनाय लोगोसे डाक्टार आरो नार्सफोरनि गासै सुबिदाबो थागोन होनना बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बुङो। भारत हादरनि 75थि उदांस्रि सानजों लोब्बा लाना एबसुआ ड्राग्स आरो गथ'सा लांखारनायनि सायाव सांग्रांथि मेल खुंदों। मिरु एबसु आरो कक्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव 15 आगस्ट रबिबारखालि 75थि उदांस्रि सानजों लोब्बा लाना कक्राझार जिल्लानि औवाबारि दमदरपुर गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव ड्राग्स एबा फेग्रा मुवा बाहायनाय आरो गथ'सा लांखारनायनि हेंथायै बे सांग्रांथि मेलखौ खुंदों। बे सांग्रांथियारि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु एबसुनि आफादगिरि
आफादगिरि दिपेन बर'आ। बबेखानि बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे कक्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो बिबानगिरिफोरा बाहागो लायो होनना मिथिनो हादों। मख'नो गोनांदि आथिखाल समाजाव बांबोगासिनो थानाय मानसि लांखारनाय, फेग्रा मुवा सोबनाय आरो बाहायनायनि हेंथायै नोजोर बोनानै लोगोसे गामि ओनसोलाव सोलोंथाइनि गोग्गो आबहावा दानायनि थांखिजों बे सांग्रांथियारि मेलखौ बानजायनाय जादों होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ रोखा बुंथिदों। कंग्रेसनि थाखाय आरोबाव मोनसे गेदेर गुगानाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरिफोरा सासेनि उनाव सासे दोलो नागारगासिनो दङ। बे खेबाव कंग्रेस दोलोखौ नागारबाय बारग' एमपि आरो आइजो कंग्रेसनि आफादगिरि सुस्मिता देबआ। सुस्मिता देबआ सिलचरनि बारग' कंग्रेस एमपिमोन। मिन्थिनो हानाय बादिब्ला आइजो कंग्रेसनि आफादगिरि सुस्मिता देबआ गावनि कंग्रेस नागारनाय लाइजामखौ पार्टीनि हाइकमान्ड सनिया गान्धीनो दैथायहरदों। नाथाय गावनि कंग्रेस दोलो नागारनायनि जाहोनखौ बे खौरांखौ सुजुनाय समहालागै खौरां बिजोङाव फोरमायथियाखै। मख'नो गोनांदि सुस्मिता देबआ गावनि टुइटार एकाउन्टआव गावखौनो सासे कंग्रेसनि बारग' सोद्रोमा होनना मख'नायजों लोगोसे अल इन्डिया महिला कंग्रेसनि बारग' आफादगिरि होननानैबो लिरनानै लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आइजो कंग्रेसनि आफादगिरि सुस्मिता देबआ दिनै कंग्रेस दोलोखौ नागारनानै सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी दैदेननाय तृणमूल कंग्रेसआव हाबगोन। तृणमूल कंग्रेसआव उदाङै जयेन खालामनायनि सिगां सुस्मिता देबआ दिनै ममता बेनार्जीनि सोमोन्दोआरि तृणमूल कंग्रेसनि सानै लाइमोन दैदेनगिरिफोरखौ लोगो हमहैदों। रिपर्ट बादिब्ला ममता बेनार्जीआ आसामाव तृणमूल कंग्रेसनि बिबानखौ सुस्मिता देबनो होनो हागौ। आथिखालाव आसामनि सोरबाफोर सुबुङा मेघालय एबा शिलं थांनांगौ दंब्ला एबा दावबायहैनायनि हाबाफारि लाखानाय दंब्ला थांथ'यैआनो गाहाम। मानो होनोब्ला मेघालयनि राजथावनि शिलं नोगोराव आयेनारि बेबस्थानि दुंहाव थासारि फैदों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला मेघालयनि बेन खालामजानाय थिउरिया हानजा HNLC-नि बारग' गाहाय नेहाथारिखौ बुथारनायनि जाहोनाव आरो शिलं नोगोराव दासान्दि दाब दाब जायगायाव सिखाव खावबाय थानायनि जाहोनाव जायगानि रायजो राजाया सिनाय मोनै सुबुंनि सायाव अन्थाइ खुबैनाय आरो हमनानै बुग्लुंलाबायनाय थासारि फैनायखौ नोजोर होनानै शिलंनि DC इसाउनला लालुआ थांनाय 15 आगस्तनि बिलिफां 8 रिंगानिफ्राय फैगौ 17 आगस्त फुंनि 5 रिंगासिम आबुं कार्फ्यु फोसावदों। शिलं ओनसोलनि माखासे जायगायाव कर'नानि गोनांथार बेराम रोगानाय एम्बुलेन्सनि अनगायै मोनसेबो सिबिथाइ एबा सरासनस्रा सुबुंनि बायजोआव ओंखारनायखौ गासिबो होबथानाय जादों। बैफोर ओनसोलानो जादों शिलं नोगोरनि गासिबो ओनसोल, मावलाय ब्लकनि गासै ओनसोल, मौपात ब्लकनि गासै ओनसोल, माइमिल ब्लकनि गासै ओनसोल। बेनि अनगायैबो गासैबो फरायसालि, गासैबो टुरिस्ट ओनसोलफोरखौबो बन्द' खालामनाय जादों। मेघालय पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे दुंहाव थासारिखौ सोमजिहोग्रा सासे दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। बे बिथिङाव मेघालयनि मोनब्रै जिल्लायाव गिबि मन्थ्रि कनराड सांमाया बिथोन होनानै इन्टारनेट सिबिथायखौ 48 घन्टानि थाखाय बन्द' खालामहोबाय। लखिमपुर जिल्लानि नारायणपुर ओनसोलाव भारतनि फिरफिलाखौ गले गले लाजि फोनांनायखौ नुनो मोन्दों। भला भरिगाव गाव पन्चायतनि मावख'आव 15 आगस्त 75थि उदांस्रि साननि बिरहोनाय फिरफिलाया 16 आगस्त सनिबारखालि फुंनि 9 रिंगायावबो बिरबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो नारायणपुर ओनसोलनिनो धोला गोजौसिन गेजेर फरायसालिनि फोथाराव बिजेपि दोलोआ 15 आगस्तनि उदांस्रि फोरबोआव हादरारि फिरफिलाखौ बिरहोआजासे बिजेपिनि दोलोआरि फिरफिला बिरहोनायखौ नुनानै जायगानि गोबां सुबुङा सोंखारिदों। कक्राझार नोगोरनि गेजेराव मारुआरि युब मन्चजों गायसनजानाय गोग्गो लोंग्रा दैनि मिरुखौ दिनै समबारखालि बिटिसिनि नोगोर बिफाननि मावफुं सोद्रोमा उइलसन हाजदाया फिथा हास'नानै बेखेवदों। मख'नो गोनांदि आथिखालाव कक्राझार नोगोराव लोंग्रा गोग्गो दै बेसेन नाङाजासे रायजो राजानो लोंहोनो थाखाय गिबि खेब मारुआरि युब मन्चआ मावनो लानाय बे हाबाफारिखौ गोबां सुबुङानो बाख्नायदों। मानो होनोब्ला आथिखालाव लोंग्रा दैनि जोबोद गोनांथि दं। उननि समाव मारुआरि युब मन्चआ आरोबाव बेबादिनो लोंग्रा दै लोंहोनो थाखाय मिरु गायसनबावगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बाक्सा जिल्ला कुमारिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय तामुलपुराव सासे मानसिखौ सिखाजों गोदोनायाव दानना खास्रि बिस्रि बुथारदों। बुथारजानाय मानसिखौ तामुलपुरनि दयाल दास होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे गिलु बालु जाथाया तामुलपुरनि राजा लामायाव जादों। दयाल दासआ बबेयावबा थांनानै न'सिम गिदिंबोफिननाय समावनो सासे सिनाय मोनै मानसिया तामुलपुर राजा लामायाव दयाल दासनि गोदोनायाव सिखाजों दाननानै खारखुमा लाङो।
दयालनि होख्रावनायखौ खोनानानै गामियारिफोरा जाथाय जानाय जायगायाव थाङो, नाथाय बे समाव दयाला जिउ गोमाखाङो। गामियारिफोरा बे जाथायनि बागै कुमारीघाटा पुलिस थानायाव खौरां हरो। उनाव पुलिस बिफाना फैनानै दयालनि सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय लानानै थाङो। ओजों बे जाथायनि बागै पुलिसआ नायबिजिरगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। इस्लामिक उदखारि हानजा तालिबानआ गोबाव समनिफ्रायनो आफगानिस्तानाव हिंसायारि दाङाबाजि खालामनाया जोबनानै थाङाखै। मैया रबिबारखालि आफगानिस्ताननि राजथावनि काबुलखौ बिसोर गावसिनि दखल खालामो। ओरैहाय आफगानिस्ताननि हादोरगिरि आशराफ घानीआ गावनि थावनि एंगारना खारो। मिथिनाय बादिब्ला ताजिकिस्तानसिम खारबाय आफगानिस्ताननि हादोरगिरि आशराफ घानीआ। गावनि फेसबुक पेजआव मिथिहोनाय बादिब्ला तालिबानफोरजों नांज्लायनो बानानै आशराफ घानीआ खारदों, नङाब्ला बेयो गोबां सुबुंनि थाखाय खैफोद गोनां जानो हागौ। गुबुन फारसेथिं काबुलखौ दखल खालामनाय लोगो लोगो सरासनस्रा सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांदों। गावबागाव हादोरनि मानसिफोरखौ लाबोना दोनस्लायनो थाखाय आमेरिकाखौ लानानै गोबां हादोरफोरा फ्लाइटनि राहा खालामदों, नाथाय तालिबाननि उदखारि आखुनि थाखाय गासै दिल्लीनिफ्राय काबुलसिम थांनांगौ फ्लाइटफोरखौ केनसेल खालामनाय जायो। गोबां सुबुंनि होंगो-दोंगोजों आबुं बिरखं गाथोन। दा थासारिया बबेसिम थांगोन बेखौ बुंनो हानायनि थासारियाव गैथ'आ। सनि टिभिजों बानजायजानाय मेथाइ रोजाबनाय श' इन्डियान आइडलनि बादायगिरि पावनदीप राजनआ 15 आगस्तखालि ग्रेन्ड फिनालेआव बयनिख्रुइबो बांसिन 50% भट मोननानै ट्रफीजों लोगोसे नोगोद 25 लाख रां लोगोसे गंसे कार मोननो हायो। पावनजों लोगोसे सेथि रानार्सआपआव अरुणिता कान्जीलाल आरो नैथि रानार्सआपआव सायाली कामब्लेआ देरहानो हायो। बे ग्रेन्ड फिनालेआव इन्डियान आइडल सिजन 12 नि बिजिरगिरि अनु मल्लिक, हिमेश रेशमिया आरो सोनू कक्कर मोनहा बाहागो लायो। ओजोंहाय गागि मेथाइ रोजाबगिरिफोर कुमार सानू, उदित नारायण, अलका याग्निक, मिका सिंह मोनहाबो बाहागो लायो। लोगोसे आलासि महरै फावखुंगुर सिद्धार्थ मालहोत्रा आरो फावखुंग्रि कियारा आडवाणीआबो बाहागो लायो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 17 आगस्तखालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।